Good evening लोगोफोर बे भिडिअ'आ दहाय फुङावनो बानायनायमोन आङो लाइ बिबार खादों ओमफ्राय बेखौ दावदैजों एवनानै जानो होननानै आरो दा जोंहा दिनै बियायं फिसानि बार्थडे दङ केक हाखांनायनि उनाव साहा लोंदों नै नेमखि बिदिनो बुजिया जाबाय आरो ना भिडिअ'खौबो बिबैसो खेबदों बारा मोजां खेबनो रोङासै नै बार्थडे बया नै 3 बोसोर कमप्लिट जाबाय आरो ना आजाया दानि गथ'फ्रा बार्थडे सफैब्लाथाय फिसाब्लाबो केक हानो लुबैखायो आरो ना बेखायनो गथ'फोरनि खुसिनि थाखायनो बार्थडे खुंनो गोनां जायो दानिया केक लाबोबाय नै जोहाबो आजानो फिसा बिदिनो केक लाबोना हाबाय आरो ना गथ'फ्रा बिब्दिजोंनो खुसि जायो रंजायो आरो गथ'फोरनि खुसि ओमफ्राय रंजानायानो बिमा बिफानि गोजोन नालाय फिसानि रंजानायखौ लुबैयो नै सासे न' खाथिनि आरो ना बेबो बिब' जायो स्कुलाव थांनो रेडि जानायैनो फैबाय आरो ओमफ्राय बिमा बिफानो जोंहा बिबोनां बोरायनि फंबाय असे बिजावजालि ओमफ्राय बैबो बिजावजालि सासेनि फिसाजो आरो फुंनिफ्रायनो सिखारनानै गावनि बार्थडेनि केक जानो दावरावथार आरोना आजाया दायो नै केक हानो रेडि खालामबाय ममबाथिखौनो सावस्लाबनो मोनलायलायै जानो लुगैनाय आरो बायदि जाखाबाय आरोना ओमफ्राय नै बिमा बिफा जोंहा बोरायनि फंबाय असे आरोना बिजावजालि ओमफ्राय नैबे सासेया स्कुल ड्रेस गाननायाबो जोंहा आफानि बिब'नि फिसालानि फिसाजो आरोना बिजावजालि सासेनि फिसाजो जाहैबाय दायो नै केक हानोसै आजाया 3 बोसोर कमप्लिट जाबाय आरो दिनै गथ'फ्रा जाहाथे खुसि जायो बेनि थाखाय हेपि बार्थडे टु इउ होननानै गान खनबाय आरोना बिफा बिमा ओमफ्राय आंबो खनफाबाय बिमायंआबो ओमफ्राय बिबौमोनबो दं आरोना साखाथियाव दायो नै केकखौ हाबाय केक जाहोबाय आजानो गथ'फ्रा केक हानो मोनबाथाय जोबोर खुसि जाखायो आरोना केक मोनजानोसै बार्थडे सफैबाथाय बेबायदि नंखायो आरोना एसेबाबो फिसाबाबो हानो लुबैखायो दायो दौबाय नै आजायाबो बयनोबो दौनो नागिरबाय बिफानो दौबाय ओजों बिब'नो दौबाय बिमानो दौबाय बिब'नोबो दौहरबाय नै ओरैजायबो बिबौमोन दं नालाय बिबौमोननो दौनोसै आरोना नै बिबौनो दौनो नाथाय बिबौआ मालाबाबो केक दौसोमनो नागिरबायबाय आरोना बिबौनो ओरैबायदि मिनिथावखा बिबौआ जाफेरबायानो थांनाय डिसेम्बरावबो जोंहा सनानि बार्थडे जाखांबाय ना बेवहायबो जाखायाखै आरोना केकखौनो जाखाया आरो ओमफ्राय नै बिमानो दौफैफिनबाय जोंहा सनानोबो नै केक दौबाय आरोना केक जाबाय सनायाबो बिमादैयाबो दौहरबाय सोलागासिनो गोदै मोनदों खोमा ओमफ्राय बिदाया दौनाया नायदो ना माबायदि दौदों लागाव गन्थं मोखां नांजोब्बाय नै ओरैबायदिखा मिनिथावखा उन्दैफोरजों मा जानो दे केक जाखांनायनि उनाव नै जोङो साहा लोंनो रेडि जाबाय आरोना खाथिनि बिबै बिबौ बिमानैमोनखौ लिंहरदों नालाय दायो केकजों लोगोसे साहा बिदिनो नेमखि बुजिया जाफानोसै आरो नै रेडि खालामजोब्बायानो जानोसै जेबो गिदिर प्रग्राम लायासै बिदिनो साहा लोंनायल' प्रग्राम खालामबाय आरोना दिनै होमबा बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर भिडिअ'खौ बाय बाय जानोसै जोंहा